गावनि जिउनिख्रुइबो बांसिनै मोजां मोननाय अनसायनाय दंमोनखायनो गुरुदेव कालिचरण गुरुदेव ब्रह्म कालिचरण ट्रास्टआ ब्रह्मआ दिनै बिथांनि सापागुरि थांनानै कमलाबारि थानाय जे मोनसे ब्रह्म धर्म पेसा सेवाश्रमाव बेयो हयथ' बाक्सा गुबुन जिल्लानि रोखोमैमोन साफ्रोमबो अब्लाबो मानगोनां सासे ब्रह्म बर' धोरोमनि फिसा हिसाबै पुर'हितफोर आरो बर'नि प्रसारकफोर थै बिथांमोनखौ जोङो बिथांनि बाख्नायनानै मान होनानै हारा मेलेम मोनसे गासिबावबो बर' बाख्नाय हिसाबै बिलाइ दंमोनखाय गथायनाय बर'खौ फोरबो बोरै जों रैखा बेयाव खालामनो लादों। हायो बे खार'नावनो हाबाफारियाव बै समाव निस्सय बाक्सा जिल्लानि बिथाङा जेसेबांनाखि दिनै ब्रह्म धोरोमनि धोरोमनि लामाजों मानोना पुर'हितफोर दङ मानसिखौ बुजिहोनोबा प्रसारकफोर दङ धोरोमनि लामाजोंसो बे आरो आइमोन बर'फोरा आफामोनखौ बै समाव जोङो मान होदों धोरोमनि लामाजों आरो थांनानैनो बे नोङो हारिखौ बाख्नाय बिलाइ गथायनायनि बावगारनाय बा गेजेरजों हारिनिफ्राय बिथांमोनखौ जोङो थुलुंगा होनो गुस्लायलांनायनि जों जे बाथ्रा नाजादों। बेखौ सिन्था बिथांमोना जोंनि बिफा खालामदोंमोनखाय महर जोंनि धोरोमखौनो बिफाखौ जोङो गुबै दिनै खालामनानै बिथाङा बे सार्टिफिकेट होनानै खामानिखौ जोङो मावदोंमोन आरो मान होदों। बिथांनि बे दा नाजानायनि गेजेरजों जोङो निस्सय बुंनांगोन दिनै बर'फोरा नैबे नोङो हाबाफारियाव बाक्सा जिल्लानि गाव हारि खमैनो बा गाव धोरोमजों 500 सुबुंफ्रा बिथांमोना बेयाव बाहागो लाफैदों हमथानानै थानो हादों आरो बा खमैनो गाबथानानै थानो हादोंमोन। 100 गतिके गिदिर पुर'हितफ्रा बेयाव मोनसे सार्टिफिकेटखौ आजावफैनो हाबाफारिखौ हादों। जोंखौ गुरुदेब जोबोरै कालिचरण बायदि थुलुंगा सासे होदों। सुबुङासो बा बिथां बायदि सुबुंजोंसो बेयाव जानो गाहाय आलासि हाथावो महरै बेखौ बाहागो जों लाफैदों मोनदांनो हायो जोंनि आरो बिथाङा बर'नि सासे नायल' MP ब्रह्मपुत्र मानगोनां ओनसोलनिल' MP नंला मुस्रि मानोना बै समाव बर'फोरा जयन्त बसुमतारी गासैबो सारा बाथौ नुजाथिफैदों। सिबियारिनोमोन नाथाय बिथांनिसिम बाथौ जों साबायखर बावदों। सिबियारिबाबो धोरोमनि दुलाराय ब्रह्म बेलायाव धोरोम हयथ' आफादनि मानगोनां भाइस जि प्रेसिडेन्ट रोखोमै अजेन्द्र बसुमतारी डिसिप्लिनै आरो गाहाय सिबिनांगौ नेहाथारि बे डिसिप्लिना जगत हयथ' चन्द्र ब्रह्म बै समाव बिथांमोनहाबो गैलामोन। नुजाथिफैदों। अजा जोङो बै दिनै अजाबा जाय अजाया जेरै नियम बारा गोबाव खालामो जायाखै बेनो जे 4 धोरोमनि बोसोरसोनि रिथि निथिबो जायो। सिगाङावल' बे खार'नाव गुरुदेबनि हयथ' मा जि आदर्श सुबुंफोरनि सोलिनाय मानाय आरो गुरुदेबनि बिसेसकरि जि मावलांनाय बेखौ जोङो निसाखौ सिगां खालामग्रोनानै गुवार खालामनायनि जिबायदि खाबु मोनसे जों मोनदों। जाथि दानायनि 4 धोरोम बोसोर सिबिनायनि 5 बाथ्रा बोसोरनि खालामो सिगां बेयाव जोंहा निस्सय बिबदिनो माखासे थाखा फैसा मानसिफ्रा मोनसे गैयामोन। अगालि हयथ' मोनदोंमोन गुरुदेबनि जानांगौ। बार्थडेखौ जोङो खुंनो बेनिखायनो हायामोन थाखा फैसा धोरोमखौ गैयैनि जाहोनाव। बास्लायनानै गुबैयै नाथाय जों बाव जों जोङो नाथाय बुंनांगोन रायखांजागोन जे माने इस्लाम जेब्लानाखि धोरोम प्रमद बर' लानानै सारा बिटिआरनि हारिखौ गाहाय मोनसे जादोंमोन जिबायदि बिथाङा गुरुदेब कालिचरण हाराव ब्रह्म ट्रास्टनो बे थांबाय बोसोरसेयाव थादोंमोन बेखौ 10 लाख जुदि रां खुनु अनसुंथाइ जोंनो हमथानाय होबोदों। गैयाजासे बादा दा होनाय बै रांजोंनो गैयाजासे जों दिनै मानसिफोरनि गुरुदेब साननायखौ कालिचरण मोनसे ब्रह्मनि दिंग्रायनाय होनो सान्थौखौ फेहेरनो हायाब्ला थाखाय निस्सय हारियानो दिल्लीयाव जोबस्रांनायनि मोनसे लामा श्रीमन्त जों शंकरदेब कलाक्षेत्रआव थागौमोन। बे बाथ्राखौ बड'लेण्ड बिथां इउनिभारसिटियाव बै आरो समावनो गुबुन हयथ' गुबुन जायगाफ्राव दिनैनि बायदि 18निफ्रायल' जोङो लेखा बार्थडे फरा खुंफुंनो हयथ' हादों। बिराद गोरों हयथ' बिथाङा बिथांनि नङामोन अननायावनो अब्लाबो बे बाथ्राखौ साननो प्रमद बर' हानाया सारनि अननायावनो दिनैनि थारिखआव बड'लेण्ड दिनैनि जोंनि जि इउनिभारसिटियाव थासारियाव जों गुरुदेब दङ कालिचरण ब्रह्मनि सिमांखौ मुसुखाखौ नुहुरनो हायै बायदि गायसननो मोनसे जोङो हयथ' हादों। बाथ्रामोन बे बियो जोंनि थाखाय जोबोरै आरो बिथांनि दैदेननायावनो थुलुंगाथाव आरो बर' हारिनि गोजोनथाव। जोङो राजखान्थि बिथिङावनो गुरुदेब होन कालिचरण ब्रह्म बा ट्रास्टआ हारिखौ गुरुदेबनि गोजोरै लाखिनायनि फिलसफिखौ बिथिङावनो होन फेहेरनो थाखाय ब्रिटिशनि आमोलाव फोथांनानै जिथु जों लाखिनो थाखाय साइमन कमिसनाव जोङो जि मोनसे जान्जिखाफ्रादों मेमरेन्डाम आरो हैनाय जोंनि खामानि आरो मावनाया मेमरेन्डामखौ जुदि नोङो लाइमोनफोरखौ नायो एम्पावार खालामनाय अब्ला नों बर' राव माने हारिमु थुनलाइखौ दिनैनि सिबिनाय सोरबा सोलोंथाइ बिराद फोथाराव गोजौ जोंनि मोनसे सोलोंथाइ लाइमोनफोरखौ जोङो लानायाबो बै गोहो गोरा बाथ्राखौ खालामनाय बैबायदि बायदि थासारियाव मैया जि बायदि थासारियाव रोखोमनि दंमोन बै हाबाफारिखौ समाव जोङो बे थासारियाव खुंबोगासिनो दङ सिन्था खालामनो हानांगौआ आरो लोगोसे माने कल्पनानि पलिउसन बायहायाव कन्ट्रल आरो बियो खालामनो थाखाय कल्पनानि जोङो बायहायाव मोनफ्रोमबो दा दिनै हाबाफारियाव दिनै बिफां बिथाङा गायनाय बे हाबाफारिखौ जोङो बाथ्राखौ लाबोगासिनो दङ। जों मावनो हादों दिनैबो आरो बे बेजों सिके दिनै आनसलिक जों ब्रह्म धर्म बर'फोरा सेभाश्रमाव दिनैनि थारिखआव माखासे नालेंखर जोङो बिफां जोङो गायदों। ट्राइबेल बेबायदिनो जोङो होननानै आरो जुदिअबा जोंनि हाबाफारियाव मोजाङै मोनफ्रोमबो दिनैनि हाबाफारियाव थारिखआव जुदि बिफां बिजिरनानै गायनाय नायोबा हाबाफारिखौ जोङो ट्राइबेल सोदोबनि लालांबाय थागोन। थार जायखिजाया गुबै सम ओंथियाव जायखिजाया बर'फ्रा बेसेबां अक्ट' खाब जायो बे जायखिजाया आलादा बाथ्रा थासारियाव जोङो खिन्थु बे बिफां गायनायखौ जोङो ट्राइबेल लालांबाय जिनिसा थागोन। जोंखौ दिनै आरो जिबायदि सेफगार्ड होनानै जों दिनै जोंनि गोमानाय गुरुदेब कालिचरण जिखिनि ब्रह्मनि थाखाय खामानि मावनो जोङो जारिमिनारि जोबोरै माखासे खाबु मोनसे बाथ्राफोर मोनदों। दङ बेखौ दिनै दा बे खाबुखौ उननि बुरखांफिननायाव समाव जों मोनबाय बा थागोन जों मिजिंथिदों। हारिखौ जोङो दिनै दिनैनि बे गणतान्त्रिक देशआव गणतान्त्रिक गुरुदेब प्रक्रियाजों कालिचरण ब्रह्मआ जोङो ब्रह्म भारत धोरोम सोरखार फोसावनायनि आसाम लोगो सोरखारखौ लोगो गनायहोनो हानायनि बर'फोरखौ मोनसे राहा रांखान्थि एबा बिथिङाव लामा दिनै मोनदों सोलोंथाइ आरो बिथिङाव बिनि अबदाना हारिमु खिन्थु बिथिङाव गुरुदेब मोनफ्रोमबो कालिचरण बिथिङाव ब्रह्मनि खामानि मावलांदों। बिनि गुरुदेबनि अबदाना जे गुरुदेब खामानि मावनाय कालिचरण स्टाइल ब्रह्मनि बियो दा बे बाथ्राखौ रावजोंबो ओंखायनो जों रुजुजाया। बयबो बिथाङा धोरोमल' जोङो फोसावनानै दिनैहाय धोरोम जिखि गुरु जानो धोरोमानो हागौमोन। जायाथों मानो जिखि नाथाय धोरोमखौनो फालियाथों बिथाङा मानो धोरोमल' बर' फोसावनाय हारिनि हाबाफारियाव बाथ्रा सिन्था कनफाइन जायाखै। खालामोबा इभेन गुरुदेब कालिचरननि बाथ्राखौबो बिथाङा जोङो बेयाव भारतनि लाबोथारनांगोन। उदांस्रि बेखायनो सोमावसारनायाव बाहागो जोङो लाबोदों। दिनैहाय दा नोंथांमोना गुरुदेब कालिचरण जेब्लानाखि ब्रह्मनि भारतनि उदांस्रिनि थाखाय सोमावसारनाय सोलोंसा जादोंमोन हिसाबै बै आरो समाव बेयाव बिसेसकरि 1934आव धोरोमखौ महात्मा दैदेनग्रा गान्धीखौ रुपसियाव
गुरुदेव कालिचरन ब्रह्मआ हांख्रायहरनानै बर'नि हारिमुखौ दिन्थिफुंदों। बै समाव गोग्लैसोनानै थानाय गामियारि ओनसोलफोरनि रायजो राजाफोरखौ सोलोंथाइनि बिथिङाव, रांखान्थिनि बिथिङाव, राजखान्थिनि बिथिङाव सांग्रां खालामनानै भारतनि उदांस्रि मुभमेन्टखौ गोहोगोरासिन खालामदों। बेखायनो जोङो बुंनांगोन गुरुदेव कालिचरन ब्रह्मआ सासे धोरोम गुरुल' नङामोन। बिथाङा 1929 मायथाइयाव साइमन कमिसननो 12था आयदा थानाय मोनसे मेम'रेन्डाम गथायदों आरो बे मेम'रेन्डाम गथायनायानो जोंनि गोबाव बोसोरनि बर' समाजनि थाखाय मावनो लानाय माखासे एजेन्डाफोर बेयाव हाबनानै दङ। दासिम जोंनि रेकर्डआव 100नि बारा पुर'हितफोरा बेयाव बाहागो लाफैदों आरो बिथांमोननो जोङो गांसे गांसे आर'नाइ आरो गांसे गांसे बाख्नाय बिलाइ जोङो गथायनो हादों। बे जोंखौबो थुलुंगा होदों बे हाबाफारिया।